बैग्रि खाजि जानायसै बैग्रि खाजि दिनैसो मोनजासिगोन मबाइलाव नुनानै लुबैबाय थायोमोन मालायफोर जानायखौ बांद्राय मोजां नङा माराम ओमफ्राय थेवबाबो गोथाव खोमा ने बैग्रियानो माराम जाया ओहो गोजों गोजों थाथारो गोजों गोजों दायो ओमफ्राय बबावबा जा मारामानो खथ' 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 जायो माबाखौ देबाय खोमा नानिया फानलु थुन्थिया दुन्दिया होननायखौ मिनिबाय थायोमोन आंखौ ओजोंहाय धनिया रावबो दा लुगैदे मा जाखो जा गोथाव देनानै लाबोबाय नै नानिया मोदोमफ्रु नै जोंहा जारौमोनजों माबा खाजि जानो नागिरदों बैग्रि खाजि जा गोथाव हागासिनो नै आया दाख्लै नानिमोन जानायखौ मिथिबा आं बिहरखागौमोन थाइसेबाबो ओमफ्राय आं मिथियाखै ना जाहैगौ बैनाबो गोथाव जाबाय बैग्रिया बिसिनि हानिया हेलौ औ मा जानोसो लुबैथारबायलै मालायनो जाखांबाय मालायनो ए मा बुस्थु थारानो खरा जबाय थायो सुंथादों आङो सामस खालामदो आखाइजों जागोन संनो लागायनाय बायदि मोना आरो गोबाब हांबाबो आङो आरो माबा जाबावोसो संख्रि दाना जाबावोसो ayo biyo maga mana mana pergi stop tuh kerja nanti mending nak bahasa dan mending mending lah udah sih sih orang mana kalau lagi itu nanti mat tunggu mana tunggu ini sih nama mana dapat tunggu sih ini tunggu pot tunggu tapi kita sih ini sana ini 87 ini 24 next 24 25 26 27 28 24 25 26 27 28 28 30